Hai Indra. Dhananjay Sagyari. Namaskar, Suita Basumtari. Welcome back to my Angni Urun Baglari YouTube channel. Ang nongtangmona dan naik guys dong Urun Baglari YouTube channel ko. Ar dini guys mane नै आं साइकेलनि गोजौआव गाखोना दंखायो. मानो होनबा guys कुनु ट्रफिक गैयाबासिनो आं दिनै भिडिअखौ बानायबाय आरो आंजों माखासे बन्दा गथ'फोर दंफैयो. समझ रहे हो बन्दा नङा उन्दै आरोना प्लेयार बिसोरो दंफैयो आरोना 8 जनसो. So guys गोजोन मोनाबिलिनि नोंथांमोनखौ सबखौबो स्वागतम जनायबाय एबा गुड इभिनिं. आरो नै गाइस एखे फान्था थार आरोना आरो नोंथांमोनखौ दोनथिनोसै. हाय होनोब्ला थ' आरो सासेया खारबायदों मानो नों फै आरो जाबाय नाम फारिलाइ बुंलायदो नोंनि नामा मा नाम? Bisram. नमस्कार होनब्ला Namaskar. आरो नोंना Namaskar. टाइटेल गैया नामा नोंहा? Dhananjay Sagyari. Namaskar, Suita Basumtari. Namaskar, Dibosra. Namaskar, মোৰ নাম Rustom Boru. बर' नङा नामा बर'नि? Ha? बर'निसोन. Borone. Namaskar, ang nama Rustom Borone. Namaskar. Deh, namaskar. Namaskar, ang nama Timusa Boro. Ha? Timusa Boro. Timusa. आरो नोंनिया नमस्कारन. Namaskar, ang nama Rasul. बुंलायदो मा नाम? Ang nama Umi Basumtari. आरो ओइ नों फैयो नामा? फै खारबो जल्दि. नोंनि नामा मा नाम बुंदो खारनानै बुंदो मा नाम? नमस्कार आंनि नामा देरहासार मा नोंनि नामा? बर' ini जिरना लानोसै माबा माबि रायलायनोसै आरोना. खाथियाव फैब्रा आया दा नोंसोरो मानो मिनिबाय दंब्रा? आं मिनिनो थाखाय लाबोदों नामा नोंसोर बेहाय? नों दा नों बेसेबां क्लासाव फरायो? बेसेबां क्लासाव फरायो? 1 आरो इयो नों 6 क्लास 6 ओमफ्राय 4 आरो इजा अमर दे बै मैथाखौ ला मा बेसेबां? So guys माने हामा मोननां नों बेसेबां क्लास 6 माने आं गय जादो आरोना ओमफ्राय खुगाखौ ओरैबायदि नांदोंमोन गय जादो. थ' दे नोंसोर खोन्थालायदो दाथ' क्लास 6 थांदो थेवबो स्कुलाव थांनो मोनाखै नङा होमबा? थांनो मोनबाबो लकडाउन जाबायना. बे लकडाउनाव माने नोंसोरबो सबबो गासैबो स्कुलाव थांनो मोनाखै होननांगौबा दा क्लास 6 जाबाबो 5 जाबाबो 4 जाबाबो ओमफ्राय न'आव बोरै फरायगासिनो दं? मोजां फरायगासिनो मोजां फरायनांगौलै आजिखालि मिथिबाय ना? मोजां फरायबा मा जायो मिथिबाय? मोजां फरायबा माने साख्रिखौ बाद होगोन साख्रिखौ मोननो लुबैयो नामा मिथिबाय ना? साख्रिखौ उनाव फरायखांनायनि उनाव साख्रि माने मोजां फरायबा माने निजेनो गावनो बुजिनो हायो आरो. दा नै खोथा मोनसे नाय लामायाव जे माने मानसिफ्रा जुमाय लोंनानै दावराव जालांदो नङा होमबा? ओमफ्राय बिसोरो फरा लेखा गैया बिदिनो नांसिगोन थारमाने जुमाय लोंनानै उतपात खालामो बेखौ बुजिया नङा होमबा? ओंखायनो माने फरायबा माने डिग्री थायो नालाय माइनाव नङा होमबा? होमबा बुजासिन फैयो आरो बेनिखायनो फरायबा माने बिदि जायो. जाय मानसिया फराया बेफोरो जुमाय लोंनो थाना सिखियो नङा होमबा? मानो होनबा बे फरायनाय टाइमखौ जौआवसो होयो नङा होमबा? बेनिखायनो फरायनांगौ आरोना. फरायनानै गिदिर मानसियाथ' जागोन सानसेबाबो खाफालाव दं. जानायब्रा मा दिस्टा खालामबाय थायो नोंसोरलाय? मिथिबाय? बेनिखायनो फरायनांगौब्रा मिथिबाय ना? अन्तत' नोंसोरो टेनबाबो हाथाराबाबो मेट्रिक पास खालामनो हाबा माबा मोनसे मावना जानो हायो आरोना नङा होमबा? बेनिखायनो नोंथांमोना फराय मोजांनो दा बेलासेयाव फराय माने बेलासे माने दा बायदि टाइमाव गेलेनायाथ' गेलेखानांगोन नोंसोर उन्दै गथ' नालाय
Mamanya 6 bazi, 6 apa 5 bazi oमफ्राय 8 9 lagi. Maksudnya uन्दुखायो नालाय नोंसोरो उन्दै मानसि बिसिद्राय थानो हाया. ओमफ्राय माने फुङाव फरायनांगौ 5 बाजियाव सिखारो नालाय 5 बाजियाव सिखारथारनांगौ दै ओइ जानाय रुस्तम इखिनियाव फैब्रा ओमफ्राय 5 बाजियाव सिखारनानै 8 बा 7 माने फरायनांगौ आरोना होमबा माने मोजां आरोना ओमफ्राय दाथ' स्कुल गैया नालाय सोरबा टिउसनबो थानो हानाय दा टिउसनाव 8 9 थांबाय जेनेबा बा फुङाव लायो सोरबा ओमफ्राय न'आव थाबाय था खिन्थु दा माने दिनाबो बोरैबा ना अखा सखा हानाय आरो बहुत कर'ना भाइरासनि दिन मावबा थांनानै जुदि कर'ना जायो होमबा नोंसानि नों जुदि लामाथिं बेराय सोरबानिफ्राय कर'ना लाबोयो कर'नाथ' बारगोनार बेमार ना नोंसानि न'आव नों जुदि हाबफैयो ओमफ्राय नोंसानि आइ बाबा सब जायगा नोंसानि आइ जा थारमाने बिसारिथ' जालांगोन आरोना बागायलांगोन आरोना बे बेमारा बिदिसो बारदेरो बेनिखायनो न'आवनो थानांगौ फरायनांगौ गेलेनाय समाव गेले आं बल लाबोना आरोना नोंसोरनो गेले नङा होमबा नङा होमबा फरायनांगौ फरायगोना फराया दिनैनिफ्राय गोसानो होनबा फरायगोन ना फराया बेनिखायनो फरायनांगौब्रा फरायबा माने बहुत शिक्षा मोनो नङा होमबा फरायबा माने बहुत शिक्षा मोनो आं बुंखाबाय दा खोथा मोनसे नों मोनसे अफिसाव थांगोन नों फरा लेखा गैयाबाथ' नों बिदिसो मारनांगोन होमब्लासिम नङा होमबा खोनाखै सिरि बे स्टाम्पखौ मारनाय लगे साइन होनो थांबा मोनसे साइन होनो थांबा बे स्टाम्पखौ मारनाय लगे बहुत लासै आजिखालि बेसो आरो आजिखालि बेबो जानाय नङा कम्पिउटाराव जागोन आजिखालि जिबायदि समस्या माने बेनिखायनो सिरिथारब्रा बेनिखायनो फरायनांगौ आरोना होमबा फरायनाया सिमा गैया हाजासे फरायनो हायो नों MA BA हाजासे फरायनो हायो बुजिबाय बेनिखायनो फरायनाया मेन दा प्रतिटु साबजेक्टखौ माने फरायलांबाय थानांगौ आरोना बा जोंनि बेहायथ' बर' मिडियाम गैया नङा होमबा दा गैया ओइ जासो दं होमबाबो जों दा बर' मिडियाम थाङाखै आसामिस मिडियामबाबो जों फरायनांगोन बेयाव हिन्दी मोनखायो ओंखायनो हिन्दीखौ एसे बारा गुरुत्त' होनांगोन मानो होनबा बर' भाषाया हिन्दीजोंसो बारा प्रचलित जायो नालाय ओंखायनो मोजां फराय आजिखालि फरायाबा नों खेथि खालामबाबो मुलिनि नामखौ नायनो रोङाबा नों फरायाबा जानाय नङा आजिखालि खेथियक सासेयाबो फरायनांगौ मानो होनबा मुलिनि नामखौ नायनो हानांगौ ना आवगायनि दिना गैला आजिखालि आवगायनि मोसौ हाला गैला आजिखालि मा दं ट्रेक्टर जान्त्रिक इलेक्ट्रिशियान माने मिथिबाय ना बेनिखायनो फरायनाया मेन दै फरायाबा आजिखालि दिनाव जाया मिथिबाय नोंसोर एसेखौनो बुजायबाय ओमफ्राय दिनैनिफ्राय फरायगोन ना फराया जय बर' हारिनि दिनै गाइस आं माखासे खोथाखौ माने जादो जाया बुजायबाय जिरायना था माखासे खोथाखौ बुजायबाय नोंथांमोना भिडिअखौ जुदि मोजां नांदोंब्ला लाइक मोनसे थुना हो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो माने दिनै खुनु ट्रफि गैयामोन ओरैनो पोवालिफोरखौ गथ' थारमाने भटिजा पोवालिफोर जायो आरोना बिसोरो गेलेनो फैबाय नालाय ओंखायनो एसे बुजायबाय आरोना थ' गाइस नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे बेल आइकनखौ अलाव प्रेस खालामना होदो आरो बेसेबां हायो हाजासे शेयार खालाम इयुन जेनेरेसन बुजायगोन आरोना थ' गाइस दिनैनि थाखाय बाय